खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गसाइगाव प्रेस क्लाबाव फालिदों 57थि नेशनेल प्रेस डे। बसगावआव बारग' पिएफनि सेथि बोसोरसालिया जथुमा खुंनो लादों। सार्भिस प्रभाइडार एनजिअ'जों दंफां दाननायाव लोब्बा थाफानाय टेट्रेमा बसुमतारिया हमजाबाय। बिजेपिनि थावजोंसो इउपिपिएलनि ट्रेक्टरा खारो बुंदों दुर्गादास बर'। राकेश ब्रह्मआ जुक्ति गैयै बाथ्राफोरखौ बुंनायाव जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया बुंदों कास्टम बसुमतारि। दम्बरुधर बसुमतारिया मोसौ जार्सि फिनानै गोबां रां खामायनो हादों। सालबारियाव 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गसाइगाव नोगोराव थानाय गसाइगाव प्रेस क्लाबाव 57थि नेशनेल प्रेस डे फालिदों। खौरां बिजोंनि थाखाय गावखौ बाउसोमबोनाय गोबां रुंसारि जालांनायफोरनि मुङाव गोसोखांथि बिबार बावनायजों लोगोसे 1 मिनिट आरज गाबो आरो मान बावो। बेजों लोगोसे गेवलां मेलाव श्रीरामपुर प्रेस क्लाबनि आफादगिरि कामाख्या सरकारजों लोगोसे गागि खौरांगिरि सोद्रोमा सफन एच आजिजुर हक आरो गसाइगाव बड' प्रेस क्लाबनि आफादगिरि सनाराम मुसाहारिजों लोगोसे नेहाथारि फुंखा बरगयारि बिथाङाबो बाहागो लायो आरो गसाइगाव प्रेस क्लाबनिनो बानजायगिरि शंकर चौधुरी, नेहाथारि जियाजुर रहमान आरो आफादगिरि उत्पल दे बिथाङा बाहागो लानानै दानि आथिखालाव खौरांगिरि जानानै माबोरै आब्रुथियै खौरां बुथुमनो हागोन आरो खौरां बिजोंनि गुनखौ माबोरै लाखिनो हागोन बेनि सायाव बिबुंथि लाखियो उत्पल देआ। सराइबिलनि बसगावआव क'क्राझार जिल्ला बारग' भलन्टियार फर्सआ सेथि बोसोरारि जथुमा खुंगोनखौ लानानै बृहस्पतिबारखालि बसगावनि गेवलां गेलेग्रा फोथाराव लाइ खुन्थिया गायसनदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसगावनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि थाखाय क'क्राझार जिल्ला बारग' भलन्टियार फर्सनि बानजायनायाव नभेम्बर दाननि 26 आरो 27 खालारखालि गिबि खेबनि थाखाय सेथि बोसोरारि जथुमा खुंफुंगोन। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै डक्टर फुकन बर'आ बाहागो लाफैगोन लोगोसे बेंस्लायग्रा मोसाहारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन होननानै बुंथिदों खुंफुं आफादनि गाहाय नेहाथारि निरन्जय मुसाहारिया। बेजों लोगोसेनो ओनसोलनि गासैबो मेलेमजिबि आरो सरासनस्रा सुबुंफोरखौबो हाबाफारियाव बाहागो लानानै मेहेरगोनां खालामफैनो थाखाय खावलायहरदों बानजाय आफादा। चिरांनि रिफु रिजार्भ हाग्रायाव सिखावै दंफां दानफायग्रा टेट्रेमा बसुमतारि मुंनि दायनिगिरिखौ पुलिसआ खाबाय। मिथिनाय बायदिब्ला थांनाय बावैसो सिगां टेट्रेमा बसुमतारिया दंफां सिखावनि जाथायखौ लानानै खौरांगिरिनि सिगाङाव खेंफोरथि होदोंमोन नाथाय सिखावै दंफां दानफायग्रा टेट्रेमा बसुमतारिया दा पुलिसनि लकआपआव। सिखावजों लोगोसे दंफां हाफायग्रा हन्डा मेसिनबो मोननाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। दायनिगिरिखौ दा जोबथेसालिसिम दैथायहरबाय होननानै खौरां मोननाय जादों। बाक्सानि 20 नं मटनगुरि बियाबनि मटनगुरि बिपिएफ ब्लकनि मावख'आव 12थि मिरु लाइमोन बिपिएफनि मावफुं मेल लानाय हाबाफारि लानाया बुधबारखालि जानानै थांबाय। बे हाबाफारिखौ आफादगिरि महरै मासि लानानै सामलायदोंमोन 21 नं सालबारि बियाबनि एमसिएलए एबा मिरु लाइमोन बिपिएफनि आफादगिरि जय मुसाहारिया। 12थि मिरु लाइमोन बिपिएफ दोलोनि मावफुं मेल लानाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों बिपिएफ दोलोनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि आरो एमएलए दुर्गादास बर'आ। मावफुं मेल जोबनायनि उनाव खौरांनि गेजेरजों फोरमायदों एमएलए दुर्गादास बर'आ। इउपिपिएल दोलोआ बिटिसिआव जोबस्रांनो थांगासिनो दङ आरो बिजेपि दोलोनिफ्रायनो साफा फैनानै बिपिएफ दोलोआव जगदान जाफैगासिनो दङ। इउपिपिएल दोलोनि खोथाखौ बुङोब्ला इउपिपिएलनि सिम्बलआ जाबाय ट्रेक्टर, नाथाय थाव गैया। बिजेपिनि थावजोंसो ट्रेक्टरखौ सालायबाय थानो सानदों अब्ला बोरै जाथावना जागोन? इउपिपिएलनि ट्रेक्टर, बिजेपिनि थाव बेसे गोबाव सालायगोन? बेनिखायनो बे ट्रेक्टरनि थावा जोब्बाय आरो थारैनो बिजेपिआ थावखौ सोनानै होआब्ला ओरैनो न'आव आरो गेरेजाव गोग्लैसोनानै थागोन होननानै फोरमायदों बिपिएफ दोलोनि एमएलए दुर्गादास बर'आ। बे हाबाफारियावनो मिरु लाइमोन बिपिएफ दोलोनि गोबां बिबानगिरि मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लाफैदोंमोन।
बुधबारखालि बाक्सानि मटनगुरि ब्लक बिपिएफनि मावख'आव 12थि मिरु लाइमोन बिपिएफनि मावफुं मेल लानाय हाबाफारियाव बाहागो लाफैनानै खौरांनि गेजेरजों गोख्रों सोंखारियो इउपिपिएल दोलोनि प्रमद बर'नि सरकारखौ। गुबुन गुबुन हारि जातिफोरनि लाइमोनफोरा बिपिएफ दोलोआव जगदान जागासिनो दङ। बे समाव इउपिपिएल आरो बिजेपिखौ नागारनानै बिपिएफआव गोबां जयनिं जाफैदों। गुबै जाहोना जाबाय जोंनि फिसा फिसौ इयुन जोलैफोरखौ रैखाथि होग्रायानो जाबाय हाग्रामा महिलारिया होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों मिरु लाइमोन बिपिएफनि नेहाथारि एबा सेल गोरोबहोग्रा आफादनि लिंथुमगिरि कास्टम बसुमतारिया। क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि बारग' जिएस लैहोर लैहोर गयारियाबो उन्दै लाइमोन इयुननि खामानि मावनो लुबैयो, समाजनि खामानि मावनो लुबैयो। बिथांमोना गुबुन आलादा जेबो सानाखै। बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै हाबफैदों। आरो बरमा कलेजनि बारग' जिएस सोरांसार बर' बिथाङाबो लाइमोन बैसोनि, हारिनि खामानि मावनो लुबैयो, ओनसोल जौगानायनि खामानि मावनो लुबैयो, समाजखौ सिबिनो लुबैयो। बिथांमोना गुबुन दोलोआव थाङालासेनो बिपिएफ दोलोखौनो मोजां मोननानै जगदान जादों। बे समाव इउपिपिएलनि दैदेनगिरि बिजेपिनि दैदेनगिरिफोराबो बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैगासिनो दङ। मानो होनोब्ला सारिफालि बिटिसिआव हाग्रामा महिलारि सरकारा फैफिननायखौ बयबो लुबैयो। हाग्रामा महिलारिया गुबुननि दुखुखौ बुजियो होननानै फोरमायदों कास्टम बसुमतारिया। प्रमद बर'नि हान्जानि मावथि सोद्रोमाफ्रा प्रमद बर'नि आगसि आगदानि सोद्रोमाफ्रा प्रमद बर'खौ गारै गारै हाग्रामा महिलारिजोंनो फैदों। मानोना प्रमद बर'आ मालायनि दुखुखौ बुजिया। अखा हाखांनायनि उनाव साथाखौ हमबाय थानो साफ्रोमबोनि थाखाय गोब्राब। मायाव दोनगोन मायाव गारगोन मोनसे समाव बर' लाइमोनफोरखौ प्रमद बर'आ ओरैबायदि बाहायबाय, नाथाय बै लाइमोनफोरखौ प्रमद बर'आ आलाय सिलाय खालामजोब्बाय होननानै फोरमायदों कास्टम बसुमतारिया। सोरबा बारग' एएनडिएफबियानो जा, सोरबा बारग' फरायसायानो जा, बै लाइमोनफोरा हारिनि खामानि मावनो लुबैनाय दङ, ओनसोलनि जौगानाय खामानि मावनो लुबैनाय दङ। बेनिखायनो हाग्रामा महिलारिजों गोबां जयनिं जाफैदों होननानै फोरमायदों मिरु लाइमोन बिपिएफनि नेहाथारि एबा सेल गोरोबहोग्रा आफादनि लिंथुमगिरि कास्टम बसुमतारिया। बाहाबारि गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि डम्बरुधर बसुमतारिया मोसौ जार्सि फिनानै गाइखेर फाननानै गोबां सहाय मोननो हादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोंआव थानाय जेंग्रेंपारा गामिनि डम्बरुधर बसुमतारिया बुंदोंदि गावनि जा साख्रि बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादाव थाबायनानै बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि जानानै खामानि मावनायजों लोगोसे न'खरनि गुबुन गुबुन सुबुंफोरनि हेफाजाबाव बे मोसौ जार्सि फिसिनाय हाबाखौ बाहेरा मुलाम्फा मोननायनि मोनसे लामा हिसाबै साननानै लादों होननानै बुंदों। बेनिखायनो मोसौ फिसिनायखौ दिनैल' नङा, दिनैसिम 20 बोसोर जाबाय। मासे मानैनिफ्रायनो मोसौ गायखौ फिसिनाया आरो बेबायदिनो गाइखेर फाननानै मोननांगौ बायदि मुलाम्फा जानाय मोनदों। सिगां गाइखेर फाननायाव मार्केटनि मोनसे जेंना दङमोन, नाथाय दायो पुरबि फैबाय, आमुलनि फैबाय। बेनि उननिफ्राय गाइखेर फाननायनि जेबो जेंना गैला। आं आसा खालामदों आंथ' दिनै 20 बोसोर जाबाय आंखौ नुनानै खालपानिनि गाइखेर बुथुमग्रा सेन्टार बेयाव साफा सानै बर' सुबुंफोराबो आंखौ नुनानै मोसौ गाय फिसिनानै गाइखेर फाननानै रां खामायनो थाखाय दावगाबोदों। आरो गुबुन गुबुन सुबुंफोराथ' बेफोरबायदि खामानियाव दङसैयानो। गोबां गाइखेर लाबोनानै एबा मोसौ फिसिनानै गाइखेर फानफैनाय कम्पानियाव हरनाय बेफोरखौ नुनो मोन्दों। बेखौ नुनाय लोगो लोगोनो जोंनि मानसिफोराबो सोलोंनांगौ। बेबायदिनो मोनसे खामानिनि गेजेरजों गावखौनो गाव बेस्थ' खालामनानै गाव न'खर सालायनाय, न'खरनि खामानि मावनाय बे खामानिखौ मावनांगौ होननानै फोरमायदों डम्बरुधर बसुमतारिया। बाक्सानि सालबारियाव सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय मख' साहा सालबारि गामि आफादनि बानजायनायाव बृहस्पतिबारखालि साहा सालबारि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि 72थि जोनोम सान फालिनायजों लोगोसे सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 33थि बोसोरारि जथुम्माखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। गाहाय आलासि महरै बाहागो लादों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सचिन स्वर्गियारि। थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लादों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आखान्थि नेहाथारि डक्टर दुलेन बसुमतारि, सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारिया। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।